गिबियावनो नोंथांमोननि बे पर्टेल निउस चेनेलसिम जे जोंनि खौरां बेवहाय लाफैनायनि थाखाय रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादनिफ्राय आङो साबायखर जासिदों। आङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिजय कुमार ब्रह्म। दा जोङो दिनै दख'रानि बेंनांगौ थानाय जोंनि नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्म भकेसनेल गोजौ फरायसालि हाब्रुबारियाव बे फरायसालिनि जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोर आरो दिथागिरिफोरखौ लाफानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि सिङाव फरायसाफोरजों लोगो हमनाय बेबायदि मोनसे हाबाफारि लादोंमोन। दा बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सारा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों। आरोबाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां जोंनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारी सारा बे मेलखौनो बेखेवनानै होलांबाय। लोगोसे जोंनि बे ओनसोलनिनो सासे सांग्रां फोरोंगिरि आदा जाफुं नार्जारी बिथांखौबो जोङो बेवहाय दिनै फुंखा सुबुं महरै हांख्रायना लाबोदों। बिथाङाबो बाहागो लाफैनानै जोंनि फरायसा दिथागिरि बा जोंनि गासैबो फोरोंगिरि बिथांमोनजों मोजांथारै इन्टारेक्सन खालामलांबाय, सावरायलांबाय जे जों माब्रै जोंनि जे बर' फरायसाफोर बा जोंनि इयुन जोलैफोरनो जों गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो बा जोंनो गुन गोनां सोलोंथाइखौ मानो नांगौ। गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे गाव गावनि जिउ राहाखौ जोङो दानानै लानो थाखाय फरायसा समनिफ्रायनो जों माबायदि थांखि लानानै खामानि मावलांनांगौ आरो बेजों लोगोसे जोंनि जाथिखौ जोंनि माहारिखौ मोजां मोननाय बा जाथिनि बागै जाथिखौ मोजां मोननानै समाजनि बागै खामानि मावनायनि सिन्थाधारा बेखौ जों जे फरायसा समनिफ्रायनो जों समान समानै लांफानांगौ। बे बाथ्राखौ जोङो दिनैनि बे मेलनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनो जोङो गाहामथारै जोङो फोरमायनो हादों होननानै जों आसा खालामदों। दा दिनै जा थासारियाव जेबायदि बुब्लियाव जोंनि फरायसाफोरा सम बारहोनांगासिनो दङ बे थासारि बे बुब्लिया खुब मोनसे मोजां परिबेस नङा होननानै जोङो बयबो नायोब्ला जोंनि सोरगिदिं नायोब्ला जोङो नुयो बा जोङो बेनि बागै उपलब्धि खालामनो हायो आरोखि। खारन दिनै जोंनि फरायसाफोरा ड्रप आउट जानाय एम इ स्कुल हाइ स्कुल बा कलेज फरायनायनि उनाव मोजांथारै बा गावनि फरायनाय जोबजासिम फरायालासे गेजेर खन्द'आव ड्रप आउट जानाय आरो बे फरायसा समावनो बैसो जायै समावनो लोंनाय जानाय बायदि बायदि बिथिं बेबायदि जाय एन्टि ससियेल एक्टिभिटिस बेफोरखौ सोलोंनाय बेबायदि खामानिखौ मावनायखौ जों नुदों। आरो जों नुबावदों दिनै हरखाबै अबथिरायै बेबायदि मोनसे जाहोन जायखिजाया जाहोनानो जायाथों मानो दिनै गावनि जिउखौनो फोजोबनानै लानाय बेबायदि अबस्था। आरो बेराफारसेथिं जोंनि जायफोरा दिथागिरिफोर बा जोंनि समाजा बे बिथिंखौ जोङो नोजोर होनानै बा नुदोंब्लाबो जोङो बेनि जे मेकानिजम बेनिफ्राय जों जे बारग'नांगौ जोंनि फरायसाफोरखौ जोङो बेनिफ्राय जोङो उद्धार खालामनांगौ बा बिसोरनो मोनसे मोजां लामा होनांगौ बेनि बागै जोङो मालाबा साननायाव बा जोंनि खामानि मावनायाव जोङो बावनाय जायो। दा बे बाथ्राखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों जाथिनि जोंनि माहारिनि जों फारफ्रोमबो बिथिङाव खामानि मावोखाय बा जाथिनि जायखिजाया समस्या जाथिनि जौगानाय दावगानाय फारफ्रोमबो बिथिंनि सायाव जोङो जेब्लायबो सिरियासखाय जोङो सम आरो थासारिखौ नायनानै बेबायदि हाबाफारि बेबायदि मेल मिटिंखौ जोङो गामि गामि बा जोंनि फरायसा बा समाजनि गासैबो थाखोनि मानसिफोरजों जोङो लागासिनो। जोङो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै 52 बोसोराव आगान सुरबाय। दा बे 52 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि मोनफ्रोमबो बिथिंनि बागै खामानि मावबोदों। आरो बेजोंनो समान समान जों मोनसे समनिफ्राय 2006 इं मायथाइनिफ्राय सोलोंथाइनि बोसोर फोसावनानै 2007 मायथाइनिफ्रायनो जोङो दासिम सोलोंथाइनि बोसोर फोसावखांनायनि उनाव गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो आथिखाल आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै सोलोंथाइनि बागै जोङो जर'खायै खामानि मावगासिनो दङ। दा बेखिनि जाखिनि खामानि मावबोदों बे एक्सपिरियेन्सआव आं बेक्तिगत नङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आं सासे बिबानगिरि हिसाबै बा सासे मावथि हिसाबै जोङो दिनै उपलब्धि खालामनो हादों। जोंनि फरायसाफोरानो जा बा जोंनि दिथागिरि दिनै जोंनि समाजनि सुबुंफोरा सोलोंथाइनि जे इम्पर्टेन्स बा जोङो सोलोंथाइ लानायनि जे उद्देश्य बे थांखि सोलोंथाइनि जे गुदि गियान बेखौ लानांगौनि जे गोनांथि बे बाथ्राखौ फैयै फैयै लासै लासै जोङो साननो हानाय बा जोङो बेनि बागै आकर्षण जानायखौ जोङो नुबाय थादों। दा बेखायनो जों बायदि बे गोग्लैसोनाय जाथि जों बायदि बे दावगाख'नो हायै बे माहारिनि थाखाय
दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ बायदि आफाद, बेबायदि माहारियारि आफादफोर, समाजारि आफादफोरा जोंनि समाजाव हाबसोमनानै, जोंनि गामियाव हाबसोमनानै, जोंनि न'खराव हाबसोमनानै, जोंनि फरायसालियाव हाबसोमनानै जोङो जोंनि समाजनि गासैबो थाखोनि सुबुंफोरजों सावरायनांगौ, इन्टारेक्सन खालामनांगौ, थुलुंगाखां होनांगौ, बेबायदि सांग्रांथि मेल लानांगौ, बेनि मोनसे प्रयजन दङ। दा बेखौ दिनै खालिबोल' दुलाराय बर' फरायसा आफादल' नङालासे गुबुन गुबुन आफादफोराबो जाहाथे लायोब्ला हयथ' बिराद थाब, बिराद स्पिडआव जोङो आरोबाव सोलोंथाइ बिथिङावनो जा बा गुबुन गुबुन बिथिङावनो जा जोंनि जाथिखौ दावगाहोनायनि जे सिन्थाधारा, बे सिन्थाधाराखौ जोङो थाब मोनहैगोन।